खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ 22 सेप्तेम्बराव बिटिसि बिसायख'थि। क'क्राझाराव थागथियारि जागासिनो। बिटिसि बिसायख'थिनि थाखाय क'क्राझारा साखाफारा। आसाम रायजो बिसायख'थि आय'गआ बिटिसि बिसायख'थिनि खालारखौ 22 सेप्तेम्बर खालार थि खालामनायजों लोगोसे बिटिआरआव साखाफारा जानाया गोख्रैथि लाबोदों। क'क्राझाराव जिल्ला खुंथायआ मोजाङै बिसायख'थिखौ रोखा खालामनो नाजानायखौ गोख्रोंसिन खालामदों। डिपुटि कमिशनारनि मावख'आव खौरां बिजोंखौ बिबुंथि होनानै जिल्ला कमिशनार आरो रिटार्निं मावख'गिरि मसान्दा एम्पर्टिनआ बुंदों दि जिल्लायाव मोन 12 गौथुमारि बियाबफोरनि थाखाय मुं थिसननाया जागायखाबाय। मावख'आरि खारि बायदिब्ला सा 7,753,000 भट होग्राफोरा गावसोरनि भट होनायखौ बाहायगोन, जेराव सा 3,50,407 हौवाफोर, सा 3,50,340 हिनजावफोर आरो सा 5 थामथि आथोननि भट होग्राफोर दं। गासै 942 भट सोग्रा मिरुफोर फसंनाय जागोन। मोन 12 बियाबफोरनि गेजेराव मोन 9आ फारियाव सोजानाय हारिनि बिनायसाफोरनि थाखाय, मोननैया एसटि नङिफोरनि थाखाय थिखानाय आरो मोनसेया बयनिबो थाखाय उदां। पर्टिनआ खोथा होदों दि उदां, मोजां आरो गोजोन बिसायख'थिखौ रोखा खालामनो थाखाय रैखाथिजों लोगोसे गासैबो लाहार-फाहार खालामनाय जादों। आसामनि राजखान्थियारि फोथाराव बिटिसि बिसायख'थिया गुबैयै बिटिआरआव मैखोम गोनांथि दं। नैथि खौराङाव दङ क'क्राझारनि मोन 52 दुर्गा फुजा मण्डपनो रांखान्थियारि अनसुंथाइ होदों प्रमद बर'आ। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियै प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों क'क्राझारनि मोन 52 दुर्गा फुजा मण्डपफोरनो 2 लाख रांनि चेक गथायनानै होनाय जायो। मख'नो गोनांदि क'क्राझार सोहोरनि एमएलए सिबिथाइ मिरुआव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों फुजा आफादफोरनो गेवलाङै चेकफोरखौ गथायनानै होयो क'क्राझार नोगोर आफादनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्मआ। बिथाङा क'क्राझार नोगोर आफादनि सिङाव थानाय मोन 52 रेजिस्टार जानाय दुर्गा फुजा मण्डपफोरनो बिटिआर सरकारनि आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों 2 लाख राङै अनसुंथाइ गथायनाय जायो होननानै नोगोर आफादनि आफादगिरिया फोरमायो। रिपर्टनि बायदियैब्ला बे बिथांखियाव बिटिआरनि मोन 40 बियाबनि मोनफ्रोमबो धोरोमारि फसंथानफोरखौ सरजाबनानै लानाय जादों होननानै बुङो। थामथि खौराङाव दङ हाग्रामाखौ हेलिकप्टार गाखोनो सोर फैसा हरदों बेखौ जों मिबथिगौ, सम फैयोब्ला फोरमायनानै होगोन। इउजि ब्रह्म। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ जायखिजाया दोलोखौनो फेक्टर महरै लायाखै होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। नाथाय बयजोंबो जुजिनो गोनां जागोन। इउपिपिएलआ गावनि मडेलजों थांगासिनो दङ होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियै हाग्रामानि हेलिकप्टारखौ सोर हरदों बेखौ जोंबो मिथिगौ, सम फैब्ला बेखौ गेवलाङै खिन्थानाय जागोन। हेलिकप्टारनि रांखौ हाग्रामा महिलारिया गावनि पकेटनिफ्राय होनाय नङा। सोरबा सासे धोनि सुबुं, सोरबा दैदेनगिरिया बेनि फैसाखौ हरगोन आरो बेखौ जोङो बिसायख'थिनि समाव बेखेवसारनानै होगोन। बे बिबुंसारखौ होदों आसाम सरकारनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ। मख'नो गोनांदि कक्लाबारि काउन्सिल बियाबनि सिमला, जालाह, नावसाली, बर' बाजार बायदि दाब दाब जायगाफोराव गोबांथार जौगालु हाबानि अन्थाइ खाम्फा गायसननानै होयो मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ। बेनि गेजेरावनो खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव गोबांथार गिदिर गिदिर बिबुंसार होयो। रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बिटिसिनि गासैबो गिबि सारिनि नोगोरारि, नैथि थाखोनि नोगोरारिफोर थानो हाया होननानै गुबुन गुबुन जायगाफोराव खुंनाय सुबुं गौमायाव बिबुंथि लाखिनायनि सोमोन्दै खौरांगिरिया सोंनायनि फिननायाव मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ बुङो, गिबि मन्थ्रिया गावनि क्लियारिफिकेसन होदों, नैथि सारिनि नोगोरारि गैया होननानै। नोगोरारिथाय आयदाया मिरु सरकार आरो रायजो सरकारनि आखायाव। जुदि सोरबा नैथि सारिनि नोगोरारि जानानै दङब्ला बेयो मिरु सरकार, रायजो सरकारा फेलें जानायनि थाखाय जादों। जुदि बिटिसिआ बेफोर आयदाफोरखौ नायनांगौ एबा सामलायनांगौब्ला अब्ला बेनि पावारखौ हरब्लानो जागोन। बेनि गेजेरजों गासैखौबो 1 नम्बर नोगोरारि बानायनानै होगोन होननानै बुङो मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ।
बेराफारसेथिं कक्लाबारि काउन्सिल बियाबनि MCLA मन्टु बर'आबो बियाबनि दाब दाब जायगाफोराव लामा बानायनायखौ लानानै गोबांथार बिथांखिनि अनसायारि हाबानि अन्थाइ खाम्फा गायसननानै होयो। ब्रैथि खौराङाव दङ मिरुआ भुपेन हाजरिकानि थाखाय 100 रांनि गोसोखांथि खाउरि दिहुनगोन। हिमन्तआ गाहाय मन्त्रि मदिखौ साबायखर बावदों। मिरु सोरखारा भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि जोनोम 100 बोसोरारि फालिथायनि सन्मानाव 100 रांनि गोसोखांथि खाउरि होनायखौ फोसावनायनि उनाव बुधबाराव आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो साबायखर बावदों। समाजारि बिजों प्लेटफर्म एक्सआव मिरुआरि रांखान्थि मन्त्रि बिफाननिफ्राय गेजेट फोसावथायखौ फोसावनानै शर्माया बुंदों दि बे खाउरिया देंखो आरो हारिमुआव हाजरिकानि बिहोमाफोरनि मोनसे जोबनो गैयै सिनायथि। बिथाङा मुंख'दों दि बे सन्माना 100 बोसोरारि फालिथायखौ आरोबाव जुनिया खालामदों। गाहाय मन्त्रि मदि, जाय गुबैयै 8 सेप्तेम्बराव गुवाहाटीआव फालिथायफोरखौ बेखेवनो थाखाय थियारिमोन, दा 13 सेप्तेम्बरनि हाबाफारिफोराव बाहागो लागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ गाहाय मन्त्रि मदिआ 13-14 सेप्तेम्बराव आसामाव फैगोन। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया मंगलबाराव बुंनाय बायदिब्ला गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि आसाम दावबायनायखौ सिगांनि 8 सेप्तेम्बरनि सोलाय 13 आरो 14 सेप्तेम्बराव फिन थि खालामनाय जादों। बे सोलायनाया 9 सेप्तेम्बराव लेङाइ हादोरगिरिनि बिसायख'थिनि थाखाय खालामनाय जादों। गावनि साननै थानायनि समाव गाहाय मन्त्रिया गुवाहाटीआव हर थागोन। 13 सेप्तेम्बर खालि मदिआ भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि जोनोम जौथाइ फालिथायाव बाहागो लागोन। रायजो सोरखारा 8 सेप्तेम्बर खालि मोनसे आलादा हाबाफारिबो खुंगोन। 14 सेप्तेम्बराव गाहाय मन्त्रिया गुवाहाटी रिं रड, ब्रह्मपुत्रनि सायाव गंसे दालांजों लोगोसे गाहाय मावथांखिफोरखौ बेखेवगोन आरो मंगलदै मेडिकेल कलेजनि अन्थाइ खाम्फा गायसनगोन। उनाव बिथाङा गलाघाटनि नुमलीगड़ रिफाइनारियाव 4200 कौटि रांनि बाय'-इथेनल प्लान्ट बाउगोन। द'थि खौराङाव दङ आसाम केबिनेटआ रां थिसननाय, साख्रि आरो फोसाबनायनि सायाव गोनां थिरांथाफोरखौ गनायथि होदों। लक सेवा भवनाव गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसाम केबिनेटआ बुधबाराव रां थिसननायखौ बांहोनो, साख्रि सोरजिनो आरो खुंथायारि आखा-फाखाथिखौ जौगाहोनो थाखाय गोबां गोनांथार राहाफोरखौ गनायथि होयो। केबिनेटआ आसाम प्लान्टेशन क्रप्स डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेडखौ बन्द खालामनो गनायथि होयो, जाय गोसो बायदियै आजिरा मोननाय, मिमांसा खालामनाय आरो बन्द खालामनायनि खरसानि थाखाय 600 लाख रां गनायथि होयो। गावारि रां थिसननायखौ गोसो बोनो थाखाय IIPA 2019 नि सिङाव 969 कौटि रांनि मावथांखिफोरनि थाखाय थुलुंगानायफोरखौ गनायथि होनाय जादों, जाय 2704 साख्रि सोरजिनायनि आसा दं। बेफोरनि गेजेराव प्रिमियार क्रायजेनिक्सनि जागिरदआव 125 कौटि रांनि सेमिकन्डाक्टर ग्रेड गेस प्लान्ट, 200 साख्रि, 182.17 कौटि रांनि मेरियट रिसर्ट आरो जनाली कन्स्ट्राक्शननि SPA, 204 साख्रि, अम्बुजा निउटिया हेल्थकेयारनि 302.65 कौटि रांनि देहा फाहामसालि आरो अम्बुजा निउटिया हटेल भेन्चार्सनि 360 कौटि रांनि हटेल मावथांखि दं। केबिनेटआ गेजेर धोरोमारि हा सोलाय-सोल' खालामनाय आरो फसंथानफोरनि थाखाय हा बिग्रा आसामनि बायजोनिफ्राय NGOफोरनि थाखायबो खान्थिखौ मोजाङै खालामदों, जेराव जिल्ला कमिशनारजों गनायथिफोरखौ थि खालामनाय जागोन। बेजों लोगोसे झुमुर बिनन्दिनि हाबाफारिनि साफ्रोमबो बाहागो लागिरिफोरनो 12 अक्ट'बराव 25,000 रां होगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों। स्निथि खौराङाव दङ प्रमद बर'आ गोजोननि खौरां दैथायगिरि। BTC बिसायख'थिनि सिगां BPFनि दैदेनगिरिया UPPLआव हाबदों। BPFनि थाखाय मोनसे मख'जाथाव हेंथा। गागि दैदेनगिरि आरो मिरु मावफुं सोद्रोमा अनानियल हासदाया बुधबाराव UPPLआव हाबबाय। हाबनाय हाबाफारियाव MLA आरो BTC बिसायख'थिनि बिजाथि लरेन्स इस्लारिया बाहागो लानाय समाव हासदाया गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव UPPLनि दैदेननायखौ बाख्नायदों। बिथाङा फोरमायो दि गोबां बोसोरनि दावराव-दावसिनि उनाव BTRआव गोजोन आरो दिदोमथि लाबोफिन्नायाव दोलोआ गोनांथार बिहोमा होदों। जों प्रमद सारखौ गोजोननि खौरां दैथायग्रा महरै रायखांनो हायो। थांनाय 4 बोसोराव हिंसानि जेबो जाथाय जायाखै।
दावगानाया गोजोन आबहावायावल' जानो हागौ, जायनि थाखाय आं गोसो बायदियै इउपिपिएलआव हाबफैदों होनना हासदाया बुंदों। बिथांनि बिबुंथिनि थांखिया थोंजोङै बिपिएफनि बारग' दैदेनगिरि हाग्रामा महिलारीनि फारसेमोन, जाय बिथांनि 17 बोसोर दैदेननायनि थैनि बाना आरो हिंसाजों सिनायथि होदों। 2020 मायथाइयाव दोलोआ गोहो खोमानायनि उनाव बिपिएफनिफ्राय दोलो सालायनायनि फारियाव बावैसो सिगां हासदानि नागारनाया बयनिख्रुइबो बावैसोसिन। बिस्वजित दैमारी, चन्दन ब्रह्म आरो काम्पा बरगयारी बायदि दैदेनगिरिफोरा सिगांनिफ्रायनो फोथायथिखौ सोलायखाबाय। महिलारीखौ राजखान्थियारि महरै हारसिं हगारना होबाय। हासदाया हाबनायजों लोगोसे इउपिपिएल दोलोआ बिटिसि बिसायख'थिनि सिगां गावनि गसंथानायखौ बांहोदों। फारसेथिं सिगांनि गोख्रों बिपिएफआ दैदेनगिरिनि आंखालाव मोगा-मोगि जागासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै, गोजोन्थों।